गोदाव सोराव हारसिं सिंनो दब्लाखौनो फन खालामसैलां। सोर खब्रा हेल' दब्ला अ मामोन अबाय दंब्रा? है दंफां सिङाव जना दंलै सान्दुं गोसाथारना उपाय गैया। ओइ फाख्रि दंफां सिङाव फैनाय। ओइ थांथ'ला नामा जेरावबो भाइरास गोजा माथो हाल्लाथार थांथ'ला खोनालै। है मासे गाजाब्रा मा फैलाया ओइ गाजानि खोथा नङालै दा माबायदि सम सोलिबाय दं नुदों नुवाखै? दे थांगोन दे थांगोन ना थाङा जादों र' मानसियाबो अख्राद्राय थांनांसिगोन। Hoi, मा गोदाव सोराव लिंलाबायब्रा इस्तामबाव ओइ थांबाव दे मामोन बुंदो। मामोन जन लिंदो आरो जनो लिंनायाथ' थिगमोन र' माथो नोंनियालाय मास्कबो गैया। मास्क गाननो 10 थाखानि मास्कखौनो आजिखालि 30 थाखा लायो। लाब गैया गाननानै। लाब गैया जेब्ला जाजागोन अब्लासो मिन्थिगोन र'। फैद बादानिफोरखौ बारगाव थांसै फै। ओइ एसे गोजान थालै गोजान था कर'नानि बोथोरथ'। ओइ इउनिसो फै ओइ एसे गोजान थालै गोजान था। थोद मानसियालाय मासे गिखब्रा कर'नालै। ओइ खाब्लांबो लिंसै नामा? मानसिया बारा थिग नङालै इयो न'आवनो थाथिरा लिंनाया नामा? फै लिंसै खोमा। दे नोंनि गोसोसै। र' आं फन खालामनि। हेलौ औ बहा दं? आं ना न'आव दंमोन। फै पार्कआव फैलाय। अ दे थाबनो फैबाय दं र'। बै नै बिगुरा दसेनो सफैलैयो। स्पिड प्रसेसरा। बा माथो नों सियावसो जिरायना दङ। ओइ एसे गोजान था गोजान कर'ना स्टेन मेन्टेन। ओइ नोंनावबो माथो मास्क गैया? है माक्सा स्मेल गैयालै जोंदो ना मा होनो आसोल? नोंसोरबायदि मानसिनि थाखायथ' दालाय कर'नाया हाबनो रोङाखै। एकनिफ्राय 10निफ्राय हाजारनिफ्राय लाख मोनहैबाय कर'नाया। सालाफोर नोंसोरनो माथो दा मास्क गानबावाखै? बबेनि मास्टारलै नोङो? नोंखौ जनोसो लिंदो इयाव नों लेक्सार मारि होदो। आरे भाई लेक्सारनि खोथा नङालै आं खोनानाय मथेब्लाथ' दाख्लै क्वारेन्टाइन सेन्टारखौनो बुफ्रांखादोंनो बिदिब्ला अबाव जानांगौ? बेनोथ' दा मदि सार होननाय बायसा रुल्सफोरखौ मानिलांबाय थाबानो जाबाय। दा जेरै आमेरिकायाव 20 लाख जादों जोंनावबो जाना बारा गोबाव नांनाय नङा। बिदिब्ला जानाय नङाना? नङा भाइमोन? नोंनियाथ' नंगौ। आरो लोगोफोर नोंसोरबो बाहेरफोराव ओंखारब्ला मास्क गानना ओंखारबानो जाबाय। मोजाङै साखोन सिखोनै थाबानो जाबाय आरोना। आरो न'फोराव थानाबो आखाइफोरखौ सुबाय थाबानो जाबाय। साबोनजों जेसे हायो एसेबां सुबाय थाबानो जाबाय। एसेनोसै गोजोन्थों। हेल' लोगोफोर जोंनि भिडिअ माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदों आरो लोगोसेनो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसेनो बेल घन्टिखौ थुनो दाबाव। स्टे हम स्टे सेफ गोजोन्थों।